लाफायानो जाब्रेलाबायदोंसो नै मटरा राबाय नै बारा रायाखैदां रादों नै बेफोर लाफाया गोरलै गोरलैसिनदां नै गोदैल' मटर सानाया बेखौ जानांगौसोमोनलै लाइखौ आयो अमा बेदर लाबोदोंमोन नै बेवहाय अमा बेदर रानाखै माथो दाबो नै हेल' लोगोफोर गुड मर्निं बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय दिनैहाय मामिजोंहाय ओरैहाय मैगं खागोन नै बेलाय माथो जाजोब्बाय मामि हाद्रि बाजोब्बाय नै मैथा फिथाइया जानांगौमोन बेखौ अमा बेदरजों नायदो जोंनि मैगंनि बारिखौ मैगं बारियाव मा मा मैगं दं लोगोफोर लाफा खाजोब्बाय मामियानो बे माथो बे मा नैबे ब्रक'लि दङ नै बे ब्रक'लिनो आं बिराद जानो मोजां मोनो दासिमबो नै बिबारानो बाराखै माथो मामिया बाराखौहाय दाबोनो फिसासो नायो लाइया बरिया जादों माथो नै लाइया लाइ बेखौ अमा बेदर जानांगौमोन नैबे मा चाइनिस लाइ नामा चाइनिस लाइ बे भुटान लाइ ना इण्डिया लाइ लाफायानो जाब्रेलाबायदोंसो नै मा जाथ'हाय सोर लाफा मैगंखौ जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामदो जोंना बाबायानो गोजायैनो मामि लाफा ओंख्रि होनबाथाय जेबो नाङा बेनोहाय लाफा ओंख्रिजों ओरैबायदि जाखायो देन्जार जायो ओरैहाय नै सामब्राम बिलाइ मा दं नै मटर सानाया बरिया जादों माथो मामि नै मटर साना रायाखै दाबो नै बारा बेखौ खानोसै गोदाग्राखौ मटर सानाखौहाय माजों जागोन मटर सानाखौलाय माजों जागोन अमा बेदर गोरान आयौ माथो फागोरा नै आंना मैगं लाग्राया नै अलकबिया नै बेखौ जानो बायोलां अलकबिखौहाय थावा मोनखायो आं जानो मोजां मोनालै बे अलकबिखौहाय थावानो लाइया जि मोजां जादों माथो नैबे जा साइसखा चाइनिस लाइ दा इयो चाइनिस लाइ बरियाल' नै फान्थाव ओमफ्राय नैबे टमेट' फिसाखौ लामब्रेथा होनो दा मामिया मुला बेखौ ओरैनो जानांगौ मोनदांलै चाटनि मुला बेदर मिस्टार बिन बरिया थायदों माथो नै दुनिया गैला नै बिबारसो बारलाजोब्बाय फिथाइ थायलाजोब्बाय नै ओमफ्राय गोदान फोनाय गैया ना बै फोदों बेयावहाय नैबे माथोलाय बे मा बे दुनिया गोरलै फोबावबाय नै बेवहाय मटरा राबाय नै बारा रायाखैदां रादों नै बेफोर लाफाया गोरलै गोरलैसिनदां नै गोराखौ खादो लाय मामिनि ओरैजों नै नैबे राजोब्बाय ने नैबे राजोब्बाय राखाबायना नै गोरान बोहैनांगौमोन एसे हाया बे राबायथ' बुस्थु होदा होबाय नै गैला ओरै मा दं बबाव दंदां गोराया बबाव दंथ' नामा सिङावहाय नै दङ नै बबाव दं मटर साना मटर बे जिं गासिनो मटर साना गोजा मटर थायदों हा गोथाङै जाजायो दा मटरा गोदैल' मटर सानाया जाला जाबाय थागौमोन माथो जाबाय नै बोथैसे जाजेनबाय बे देरबायथ' नै लाइया बेखौ जानांगौसोमोनलै लाइखौ आयो जाग्रा मानसियानो गैया दा आंबो बारा जाया नैबेखौ आयो एसे गुवार लाइया नै बिलाइया अमाजों खम गोथाव जागोन इयो मानसिफोरनो रानलाबायहरनांगौसो दांलै मामिनो माथो बे राजोबबायसो नै रानलाबायना हर मानसिफोरनो रानलाबायना हर मेरला जाहोयो मैगंखौ मेरला मैगङानो जाख'लाय जाखाया
मैगं जाथ'नोसै हालैनो मानसिफ्रा मेला लांबाय दा लाफा खाखांबाय मटर साना खाखांबाय दानिया संनायसै माजों संगोन होनदों नों बेखौ अमा बेदरजों एवनायसै लाफा जहल लाफाखौ जहल लाफा जहल दैजों रुनायसै लाफा मैगंखौ माबोरै सङो आं नोंथांनो देखायगोन मामिया बिराद गोथाव सङो जोंनि लाफा मैगङा मामे संनायनि सिगांनो नैबे मटर सानाखौहाय जिरग्रोनोसै ओमफ्राय लाफा सायनोसै लाफानो राद्रायजोब्बाय ना मामे राद्रायाखै रोदोमनाया बिदिनो जाखायोना आरो दुन्दियाबो फैफालायबाय नोंथां नै दुनिया खाफाखादों नोंखौ लाफायाव दुनिया होलाबो जायो भिडिअ खालामनायावथ' दैना होग्रा रावबो गैया जों दा मामि जोंल' दं ओमफ्राय लाफा मैगंखौ सायग्रोनोसै ओरैहाय ओमफ्राय बेनि उनावहाय मटर सानाखौ जिरनानै लाग्रोनोसै A few minutes later मटरखौ दा जिरखांबाय नै सायखांबाय दा लाफाखौ सायखांबाय नै लाफाखौ सुबाय दा नै दैजों सुला माजों सुयो नामा औ दैजों सुला माजों सुनाय सिनब्रै सुनांगौ खानायनो थागोन मोजां नाय खानायनो थालाबायोलै आंलाय मेगनखौ नुबावा मोजां सु मा जाबावनाय गोथाव जानोसै आङो खनसे सुबावनांगौ र' अमा बेदर लामदोंमोन नै बेवहाय अमा बेदर रानाखै माथो दाबो नै दाबो रानाखै मैयासो होदों मेसिफोरानो दोनदों बोरै थांनो बनायनायखौ मोनहायो दैया बोखारबाय खोथाया आयै दसे गोलैबाय नै फिसा है हारासो गावदोखौ नोंलाय गोलैनायखौ जाबावो नामा दैया बोखार माबायदिखौ संगोन एसे है हाराखौ जानायसै नों औहाय मोदोमखौ जानो हाले औ मोदोमलायनो मेजेमखौ जानो हाले एसे मोदोमखौ संदों आं लाफाजों संगोन आं उनाव लाफाजों सङो लाब्रा उनाव संबाय बायाल दिनैथ' जहलसो लाफाया मटर सानानिफ्राय आलु दिनै एसे बारा जानाय नङा साथामल'खाना औ आराम फोराननोसै बारा जाजायालै बारा जाजाया थोनोसै ना मोनसै साथामल' बांद्राय जाजाया साथामा दौनैसो बाव दंब्लालाय मेजेमखौहाय थावा जायो मेजेमाला मेजेमखौ जाबायहाय जाबाय साथाम थ' जायो आधा केजिनि सेरसे जाबावनोसै दां जानाय लांफिनदो बेखौ दाउखा जालांबायलै बोरैबा खोबले मा होनो दाउखा जाफैदो सेस लाफा मैगं माबायदि सङो नायना ला नै सिगां दै होबाय दैनि उनावहाय संख्रि होबाय संख्रिनि उनावहाय दा सामब्राम गुफुरखौ होबाय ओमफ्राय आरो मा दंबाव हो होनांले दैयाखौ फुरा गोदौहोनांगौ बेखौ खोबनानै दोननोसै गोदौसान्दि दुंबाय ना दुङाखै दैयालाय दैया गोदौफुजोब्बाय नै लाफाखौ होसननोसै नामा लाफाखौ सुनोसै दे ओमफ्राय लाफा बानलु होनाङा आरो जेबो होआ बानलु नाङा जेबो संख्रिजों सामब्राम गुफुर दैल' बेनो बोरै गोथाव जायो ने दैजोंनो बयल बेसेबां संनांगौ बेखौ ना थाब जायो बारा गोबाव नाङा देन्था रुइलानो जाबाय रुइबानो जाजाबाय ने बेखौ खोबना होनांगौ ना खोबना होनाङा मा बेजों संबाय थानांगौ खोबला थावा जायो गोमो जायो खोनासंना लादो मा ओंख्रि संनो रोङा गोमो जायो थावा जायो मटर साना आलु अमा जानायनिफ्रायसो माखौ गुदुंलै सालायबाय खामफ्राव बोरैबानो दाथ' ओंख्रिया मोनजोब्बाय लोगोफोर नै मोनबाय बोरै लाफा ओंख्रियालाय लाफा ओंख्रिया नै बेयावसो लाफाया माबायदि जाखो नै मोजां जाबाय ओमफ्राय लाफाखौ थौआवसो संनांगौ सारायाव संब्ला थावा जायो थौआव थावसिन जायो आरो औ थावसिन जायो ओमफ्राय आं बे थौआखौ गारनोनो हाया लाफा ओंख्रिनि थाखायनो थ' लोगोफोर अब्ला नोंथांमोना नुबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै ना मा होनो औ दासिम आं साबसक्राइब खालामाखैला साबसक्राइब खालामना होदो दा जों ओंखाम जानोसै
Bye bye लोगोफोर, thank you for watching.